खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। नबकुमार सरनियानि नमिनेशन फाइलआ सायख'जायाखैसै। जोंमा रेसिडेन्सियेल बर' बिजों फरायसालिनिफ्राय हादुंगोरा बसुमतारिया 91.16 जौखोन्दो उथ्रिसारदों। माइनरिटी सुबुंफोराबो दरं अदालगुरि बियाबाव एनडिएनो भट होगोन बुंदों दिलीप सयकिया। बरमा केथलिक पारिसआ खुंगा 5थि बैसागु फोरबो खुंदों। बाक्सानि आइटियाबारि बर' समाज बर' लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा 5थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय। मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायैनि गावखौनो बुथारनानै लादों सासे फरायसुलिया। बिश्वनाथनि एएफ गोजौ फरायसालिनिफ्राय फिसाजोजों लोगोसे बिमायाबो मेट्रिक आनजादाव उथ्रिदों। मणिपुरनि मोन 10 पलिं बुथ सेन्टाराव भट जाफिनसिगोन। उलुबारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि बर' बिजों फरायसाफोरा 100 जौखोन्दो उथ्रिसारनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। से नं क'क्राझार HPCनिफ्राय एखे राहायैनो खेबनै MP महरै देरहालांनाय नबकुमार सरनियानि नमिनेशन फाइलखौ दिनै सायख'वाखैसै एबा फारिलाइनिफ्राय बोखारबाय। 19 एप्रिल 2024 शुक्रबारखालि जोबथा सानाव जोबथा नाजाथाबनानैब्लाबो जाफुंहोनो हायाखैसै नबकुमार सरनियाया गावनि जोबथा सिमांखौ। 1 नं क'क्राझार HPCनि बिसायख'थि रिटार्निं अफिसार प्रदीप कुमार द्विवेदीआ दिनै क'क्राझाराव खौरांगिरि मेल खुंनायनि जोहै मिथिहोदों। नबकुमार सरनियानि अनगायै गासै सा 15नि बिसायख'थिखौ जाफुंसार बिजाथि होनानै फोसावनायजों लोगोसेनो समबारखालि बेलासिनि 3 रिंगासिमाव गावबा गावनि नमिनेशनखौ बोखारनानै लाफिननो हागोन होननानै फोरमायबावदों रिटार्निं अफिसार प्रदीप कुमार द्विवेदीआ। बेनि उनाव फाइनाल लिस्टखौ फोसावगोन। मख'नो गोनांदि नबकुमार सरनियाया सिगाङाव नंखाय ST सार्टिफिकेट लानानै बयनिबो मेगनाव हाद्रि सारनानै क'क्राझार ST HPCनिफ्राय थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो खेबनै लकसभानि सोद्रोमा एबा MP जालांखांबायमोन। चिरां जिल्लानि बिजनि जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम SS फरायसालिनिफ्राय अनजालु फरायसा हादुंगोरा बसुमतारिया देग्लाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव गासैबो आयदायाव लेटार मार्क लानानै 91.16 जौखोन्दो लानानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। लोगोसेनो एडभान्स मेथमेटिक्स एबा एडभान्स सानखान्थि आयदायाव 100 जौखोन्दो नाम्बार आवथायनो हादों। मख'जाथावदि देग्लाय जोंमा फरायसालिनिफ्राय आनजाद लिरनाय गासै सा 39 फरायसाफोरनि गेजेराव गासैबो फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। बेनिनो सेथि थाखोआव सा 24 आरो नैथि थाखोआव सा 15 उथ्रिसार जानो हादों। 100 जौखोन्दो सेथि आरो नैथि थाखोआवनो उथ्रिसार जानो हाजोबनायाव थामथि थाखोआव देग्लाय जायगाखौनो मोनाखैसै। हादोराव गिबि खोलोबनि बिसायख'थिया जोबनानै थांनायनि उनावनो नैथि खोलोबनि बिसायख'थिया खुंफुंजानो थांगासिनो दङ। बे नैथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय राजखान्थि हान्जाफोरा गावबा गाव बिजाथिफोरनि थाखाय फोसावदिंनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बाक्सा जिल्ला 25 नं बागानपारा BTC बियाबनि बेन्दोङाव 4 नं दरं अदालगुरि बियाबनि एनडिएनि बिजाथि दिलीप सयकियाया बागानपारायाव फोसावदिंफैनायखौ नुनो मोनो। बे फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै दिलीप सयकियाया खौरां बिजोंनि सिगाङाव बुङोदि देग्लाय बोसोरनि बिसायख'थियाव माइनरिटी हारिनि सुबुंफोराबो BJPनो भट होगोन होननानै दाबि दैखांनायखौ नुनो मोनो। लोगोसेनो भट होग्राफोरखौ थांखिनानै बुङोदि बे खेबनि बिसायख'थियाव BJPनो भट होगोन मानोना सुबुंफोरा कंग्रेस आरो BPFनि गाज्रि खामानि मावनायफोरखौ बुजिबाय। बे बिबुंथिखौ एनडिएनि 4 नं दरं अदालगुरि लकसभा बियाबनि बिजाथि दिलीप सयकियाया होदोंमोन आरो लोगोसेनो बिथाङा बागानपारा ओनसोलखौ गिबि खेबनि थाखाय दरं अदालगुरि बियाबाव सोफानाय जादों। बेनिखायनो बे ओनसोलनि सुबुंफोरा गुबुन ओनसोलफोरनिख्रुइ बांसिन गोसो गुदुं आरो बे बाराव बे ओनसोलनि बांसिन सुबुंफोरा एनडिए हान्जानोनो भट होगोन होननानै दाबि दैखांनायखौबो नुनो मोनो।
बे फोसावदिंनाय हाबाफारियाव रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, एमएलए जलेन दैमारी, बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर'जों लोगोसेनो बिजेपि, इउपिपिएल आरो एजेपिनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। हारि, राव आरो धोरोम बासिनाय गैयाजासेनो रंजा बाजायै रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों केथलिक धोरोमारि सुबुंफ्रा। बाक्सा जिल्लानि बरमा केथलिक पारिसा खुंगा 5थि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। बर'नि गाननाय जोमनाय, खाम, सिफुं, जथा दामनानै मोसानाय, उन्दैफोरनो अननाय होनाय आरो गेदेरफोरखौ मान होनानै खुलुमनाय, बोर लानाय बायदिनि गेजेरजों फालिदों रंजालि बैसागु। बे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय समावनो बरमा केथलिक पारिसनि गाहाय दौरि दाभिद चन्द्र राजा गिर्जानि सारमनाव बेसेनगोसा बिबुंथि होनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुङोदि बर' हारिया जौगानो आरो बुहुमाव थांनानै थानांगौब्ला जोनोमगिरि हा, राव आरो हारिमु बे मोनथामखौ अरायबो फोथांनानै लाखिनांगोन। बर' हारिनि गोबां लाइमोनफोरजों लोगोसे बर' सुबुंफोरा राव हारिमुखौ बावलांनो हमदों। बे बर' हारिनि थाखाय मोजां नङा होननानै बुंथिदों। बेनिखायनो बर' सुबुंफोरा जेरावखि थाङा एबा थाया मानो बर' राव रायज्लायनायजों लोगोसे बर' हारिनि गाननाय जोमनायखौ गाननांगौ आरो हारिनि मानदान्दाखौ लाखिनांगौ होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथियो। बे हाबाफारिनि जागायजेननायाव एबा फुङाव फिरफिला बिरहोयो बिजय बसुमतारी आरो समेश्वरी बसुमतारीमोना। बेनि उनाव उन्दैया गिदिरखौ मान होनाय हाबाफारिया जानानै थाङो। बैसागु फालिनायनि मुङाव गिर्जानि आरज जोबनायनि उनावनो खुंखा, फाथो, बर' मैथा, नोरसिं, मैथा बांगाल, थाइजौ, खान्थाल बायदि गलायनाय खाजिखौ जयैनो जायो। बेनि उनाव बायदि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया खुंफुं जायो। बैसागुनि जौस्रांखौ बेखेवनानै होयो खोरोमसार बसुमतारीया। बेनि उनावनो बैसागु मोसानाय, देमसि मोसानाय, सेंग्रा सिख्लाफोरा बैसागु मोसानायजों लोगोसेनो जयै खेबसेयैनो बैसागु मोसायो। बरपेटा रडजों नांजाबनानै थानाय बाक्सा जिल्लानि आइटियाबारि बर' समाजा बाथौ मन्दिर गेवलां फोथाराव बर' लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा 5थि रंजालि बैसागु फोरबोखौ सानसेनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै गाजा गोमजायै फालिनाय जादों। रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव गाहाय दरखं बेखेवनाय बेखेवगिरि महरै बाहागो लादों जाला बिपिएइचनि सेनियर डक्टर उमेश चन्द्र बर'आ। गोथार फिरफिलाखौ बिरहोयो आइटियाबारि बर' समाजनि आफादगिरि सुक्रेश्वर दैमारिया। थुनलाइयारि गेलेमुवारि बादायलायनाय बे हाबाफारिखौ बेखेवो मानास वाइल्ड लाइफ सेंक्सुरिनि भेटेनारि डक्टर प्रभात बसुमतारीया। बेनि उनाव फारियै सावगारि बोनाय बादायलायनाय, सामुसाव मार्बल अरखांनानै खारनाय, दिरुं बोनाय, मिउजिकेल चेयार, थामा बुनाय, हांसो हमनाय बायदि थुनलाइयारि गेलेमुवारि आरो हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव गेवलां मेल आरो बान्था राननाय हाबाफारि। बे हाबाफारियाव आफादगिरि महरै बाहागो लादों आइटियाबारि बर' समाजनि आफादगिरि सुक्रेश्वर दैमारी, नेहाथारि उत्पल औवारिया। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा ओनसोलाव 16 बोसोर बैसोनि सासे फरायसुलिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हायैनि गावखौनो फोथैनानै लादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हायैनि फरायसुलिया बिस लोंदोंमोन। नखरनिया हाखु दाखुयै हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो नाथाय डाक्टारा फरायसुलिखौ जिउ गैलिया होननानै फोसावदों। बे दुखुनांथाव जाथाया ओनसोलाव बयखौबो जोबोद सोमोनांहोदों। नाजानाय थायोब्ला गासैबो जाफुङो। बिश्वनाथ जिल्लानि सियालमारि गामिनि 34 बोसोर बैसोनि सासे बिमाया गावनि फिसाजोजों लोगोसेनो देग्लायनि 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हादों। उथ्रिसारनो हानाय बिमानि मुङा माजिया खातुन। माजिया खातुना 49 जौखोन्दो मोननो हादों आरो फिसाजोआ गासै 52 जौखोन्दो मोनदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि माजिया खातुना खामानि हिसाबै अंगनबादि वार्कार हाबा मावो होननानै मिथिहोदों। थांनाय 19 एप्रिल शुक्रबारखालि मणिपुरनि गासै 2 लकसभा बियाबाव बिसायख'थि आयगनि फोसावखानाय बायदियैनो मोन्नैबो बियाबाव भट जानानै थाङो। नाथाय सानजा इम्फल बियाबनि गासै मोन 10 पलिं बुथ सेन्टाराव दावराव दावसि आरो बुलाय सोलाय जानायाव गासै मोन 10 पलिं बुथ सेन्टाराव गोबां जेंनाखौ लानानै बिसायख'थि खालामनो हाफुङाखैमोन। बेनिखायनो 22 एप्रिल समबारखालि आद्रा जालांनाय गासै
मोन 11 पोलिं बुथ सेन्टाराव भट जाफिनगोन होननानै मणिपुरनि चिफ इलेक्शन अफिसारा मिथिहोदों। नोजोर होनो गोनांदि सरासनस्रायै मणिपुरनि भट होनाय हारा गासै 72%। चिरांनि बिजनी महकुमा बेन्दोंआव थानाय उलुबारी गोजौसिन गेजेर फरायसालिनि बर' बिजों फरायसाफोरा देग्लाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 100% उथ्रिसारनो हादों। थामथि थाखोआव रावबो थायाखै। बर' बिजोंनि गासै सा 52 फरायसाफोरा देग्लाय मेट्रिक आनजादाव बाहागो लादोंमोन। बेनिनो सा 28 सेथि थाखो आरो सा 28 नैथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। लोगोसेनो सा 8 बर' बिजोंनि फरायसाफोरा स्टार मार्क मोननो हादों। गुबुन फारसेथिं असमिया बिजोंनिफ्राय गासै सा 146 बाहागो लानायाव गासै सा 133 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। बेनिनो सा 30 सेथि, सा 101 नैथि आरो सानै थामथि थाखोआव उथ्रिसारनो हादोंमोन। सानै स्टार आरो सासे डिस्टिंक्शनबो मोननो हादों। गड़ हिसाबै मोन्नैबो बिजोंनि उथ्रिसारनो हानाय जौखोन्दोआनो जादों 93.56। अदेबानि साखाथिनि UN जातीय बिद्यालयनिफ्राय गासै सा 24 फरायसाफोरा उलुबारी गोजौसिन गेजेर फरायसालिनि डाइस्कट रेजिस्ट्रेशनजों देग्लायनि मेट्रिक आनजादाव बाहागो लादोंमोन। बे सा 24 फरायसाफोरनि गेजेराव सा 14 सेथि, सा 10 नैथि आरो सा 6 फरायसाफोरा स्टार मार्क मोननो हानानै 100% उथ्रिसारनो हानायाव उलुबारी गोजौसिन गेजेर फरायसालिनि उथ्रिसारनो हानाय हारा 94.24% जाहैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।